Hello guys, लोगोफोर मोनफैबाय जों नै रायन' इक' रिजर्ट ओइ नै लोगोआ जोङो पबित्र बिथां बहुद दिनै गोबाव लोगोमोन बियो हाइ स्कुलाव लोगो मोननायमोन माने दिनैसो लोगो मोनदो बेनिखाय बेजोंनो माने जोङो बेयाव दान्दिसे बेरायनो होननानै फैबाय आरो नै माबा मोनसे बुं इउटुबनि थाखाय दा बिथां मा लिरनो राज दैमारि बिथां राज दैमारिनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो नोंसोरबो लोगोसे बेल आइकनखौ थुनानै होबानो जाबाय एसे सापर्ट खालामनो बाङाय जेनेबा मोजां लाइनाव फैनो हाथों नङा होमबा दा नोंथांमोना नायलांबाय थाबाय नायनोबा नाङा नै जों जिखिनि हायो बेखिनिखौ खिथिलांसै ओइथिं दोङो जों गामिनि मा नाममोनलै जोंसार मामोनलै जोंसार नार्जारि दा बेनो फैदो आरो लोगोसे सासे ओइनिथिं दोङो जोंहा मिस्टारा हेलौ मिस्टार इउटुबनि थाखाय माबा मोनसे बुङाबाय माबा मोनसे बुं मारै नांदो फैनानै जायगायाव जोबोद मोजां नांखादों ना दा नोंथांमोनखौ आङो बिबारफोरा माबायदि दं खिथिलांनि नोंथांमोना नायलांबाय थादो थोदो बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो सिगाङाव फैदोबा जोंना खिन्थु सेंग्रा गोजा दै हिनजावसा गैया खासेबो गैया सिख्ला गैया रावबो गैयाब्ला सिंगेल मानसि दाने जिबन मा खालामनो लाबथिनोबो फैसाबो गैया सिंगेल मेन लाबथिंबाथाय जाहोनोबो नांगो उपाय गैया जोंनिया इंलिसाव मोनसे बुङो ना बोला मा होनना बुङो न' लाभ न' टेनसन होननाया दा जों गिदिंग्रोना लानोसै दा बेनि उनाव जोङो जिखिनि हायो फट'खौ थिखांना लानोसै दाउलाखौ हमना लांबा हामगोन बेगाव DSLR लाबोदो दे नोंथांमोना मबाइलजोंसो फट' थिखांदो साननाङा DSLR दोङो जोंनाबो खम दामिनि नङा दे भिडिअ लानांगोन बा नोंथांखौ बनायनांगोन सर्टनो mana ini A plus mega plus ni sudah bentuk itu bagus kan? Oh dah. Hah? Diet. Ini bagus tuh, ini apa ini dia? Oh mama sekarang dele bang. Oh iya mama le. Ini mama resi huru yuk mama. Muli sar. Kason tanya nih muli huru. Oh. Tadi kau mama sih. Betul. Oh, dawa सौनागोन बे एकदमबारे माबानि स्टक मा नाम ओइ अजय देबगना लानाया ओइ माबा टनपुर का सुपर हिरो नामा ने फुटलानियालै उदाव दायाव डिसेलारमेना केमेरामेन केमेरामेन दंखायो आरो जायफोरनि खानाया स्ल' स्ल' बिसोरहाय थिखांना होगोन साफाफोरखौ दे बिदिब्ला बै उदावखौ नायदो उदावखौ थिखिनो टुक टुक बुंदो सना होगोन रायलाय एकदम बार खारनानै बारगासिनो होबा गैलानरा टुक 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 बुंदो दाउआ गोदोरानो गोजाननिफ्राय नुनायखाय नोंसोर फिसा नुदों नङा होमबा थांदो नोंसोरथ' सिदा मादिं गिनालाय बेलासिदांलाय जा बानायदो माबादो बे माबायालाय बे इउटुबारालाय बे थाखानो नांगौ बेफोरो इमान गरमाव deh नै नोंथांमोना नाय जि मोजां अन्थाइ दोङो खोनायथ' दे आं भिडिअ लाना फैनो दे खोनादों लाङा लांनायालाय फै होमबालाय लाना फैलाय
मोसाया ini đây là chàng cái đây là này đây chàng nó sẽ ôn đủ nó thả gần đó nghe nó về ôi về khơi điên nhà hát thầy à 비라 포토 찍어봐이 다 릴스 문세 로바나이드 다바나이근 다나이 풋라등 풋라푸탄 키티니 능탕문은 나이랑 바이 타드 야 바부 아유 바부아 등냐 어디야 나카드네 비라 모장 자기야 구아탄 아이 그대를 하타이 비바다 ini ya ini kita dengar ini kamera sini kamera minta